क्या कर रहा है तू? बाजार खालामहैदोंमोन। हा? बाजार। ओमफ्राय जोंनाव दिनै ओरैबायदि स्पेसियेल आलासि फैनो नागिरदों बिनि थाखायनो आं एसे खरस खालामहैदोंमोन। बे थाव, पापड़, थाइबें, मैखुन, बानलु, टमेट', लाफा, दुन्दिया, ओमफ्राय बेयाव अमा बेदर, ओमफ्राय बे ना, कमला, जुलापि, केमेसारनि मेथाइ बे जाया नोंगौ जाया आलासि नोंखौ नायनो फैयोनो गोदान सिख्लाफोर जोंहा आबैनावसो थांनो नागिरदों गोदान सिख्लाफोर फैगासिनो अमा बेदरा नै मेजेम मोदोम बे मिजिमखौ आं जागोन ओमफ्राय मोदोमखौ आलासिफोरनो होगोन भाजा एवनोसै बेखौ ओमफ्राय नेनायाबो एसे गिदिर गिदिरखौनो लाबोबाय माबा बेखौ बरिया संनोसै आरो एसे मासे मासेनो ओमफ्राय ओरैजाय दं मैखुन एसे लुखा बेयावनो 60 थाखाबाव मोनसेयाव थाइसे थाइनै गोलैबावगोनसो ने मा जादों नों आं थम्बा जादों ओमफ्राय मोनसेया जुलापि जादों दा आङो लासै लासै संलांनोसै ना एवबाय लोगोफोरनो अराव संबाय आङो बरियानो मबाइलाव फिसा फिसा नुलाय नाखौ गार' ओरैजाय मोख्रा बायदि नायगासिनो दङ नै बिदि एवनायखौ नाया नै जाबखो जाबखो दोनबाय आं माब्रै एवनानै ओमफ्राय ओरैजाय मासे दंबावो नै मुला फिसा ओमफ्राय टमेट'जों नारदा हाना होबाय दिनैनि रुवाथि गोदाना बेनो आंना बिदिबाय दिनैनि आंनि रुवाथि लाफा सायग्रा बा नोंखौ मोनसे खोथा बुंनां बिनानावफोर थानायमोनबा नों दा आंनो रुवाथि बायदि बेबायदि लाफा सायनानै होनांगौमोन बिनानाव आंनि र' बेखौ बिनांसिगोनसो माबा मा होनो ओरै भगबानाव सोरबा सासे लामायाव सौग्रावनानै बिनानाव एसे आन्दायजानाय होमबानो मोनगोन बिनानाव आरो सोरबाफोर बिनानाव जानो गोसोब्ला फैनो हागोन कमेन्टनि गेजेरजों खिन्थानो हागोन माबायदि मा होनो ओमफ्राय थाफैनो लुबैदों ना मादों बेखौ ओमफ्राय मोनसे खोथा बेनो दिनै जोंनाव सिख्लाफोर फैगासिनो सानै ओमफ्राय सोरनोबा नांगौबा कमेन्टआव लिरना हर नोंथांमोननो देखायगोन सिख्लाफोरखौ आलासिखौ कमेन्टआव सोरनो नांगौ बुंहर जायनो गोदै राव मेसेज लिरनानै हरसिननो हायो गलि होनो हायो बेनो मोनलांगोन टमेट'आ गोदौबाय आंना लोगोफोरनो दायो आं मासखौ होनानै होनोसै मास वाव नाया गिदिर गिदिरथार खोमा गैयियावसो संलायबायहां साराया बिदैखौ होनानै होबाय आं नै खोमा गैयिखौ बोरैबा कमेन्ट हरथारना ओंखायनो गोसोखांना मिनिनो ओंखारदां बेयावनो संबाय थागोन आं सारायाबो मोजां नालाय सिथाबलाबाया नाफोर एवबाबो दायो आं बेखौ आरामसे गोदौ होनोसै मैखुन एवदां मैखुन आलासिया सासे मिरामिसनो मैखुन लागावबाय आं गैया फेरखङा दायथ'खौ आंनो मैखुन एवनाय होबाय आरोना गोथाव एवनोसै नाजों टमेट'जों आनै आंना बया ओमफ्रायो दाउदै बे दाउदै नैबे जाहैबाय अमा बेदर ओमफ्रायो नैबे जाबाय मुला भाजा ओमफ्रायो नैबे जाबाय लाफा बरिया मैखुन मिरामिसनि
ओमफ्राय नैबेवहाय बेरगङाव पापर एवनानै खाथेना दोनदों। ओमफ्रायो ओमफ्राय मा थाइबें खाजि लगायनांगौ दङ। ओमफ्रायो बेखौ आङो दा दसे थाना लगायसिगोन ओंखामखौ जाथ'वा नालाय। आच्छा जानोसै ओंखाम फैदावनोसै। सिख्लाफोर सिख्लाफोर दे ओंखाम जानोसै। आलासिफोरखौ माने दहायो देखायनो होनदोंमोन नालाय देखायमारबाय आरो ना आलासिफ्रा ओमफ्राय ओंखाम जानायाव लाजिलायसिगोनसो बेना लाजियोना लोगो होख्लायखादे दामानिखा जायो दा बेखौ बालायलांबायसो ना बेबायदिखायनो होलाबायनो बेमारि नङा बेमारिलै सोर बेमारि जायनो लोदोसिन बेनो बेमारिसिन मा जाया बेयो नाबो जाया मोजाङानो अमाबो जाया मिरामिस आच्छा अयनाय जाबायना होमबा दे जानोसैना लोगो ज'नो आरामनो राव मिनिनायानो जोबा गाइस जों दायो थांफिनसै आंलाय मा होनो दा थालांनानै दा मोनायावहाय दुखु सुखुनि आराम खोथा रायलायनोसै सानबायमोन रायलायनो थोखायाखैसैने बुरजा जेबो रायलायगौ मोनखायाखै आं माबा माबि मावबाय थाबाय ओंखायनो थालांनो होनबाय जेबो रायलायबोरासै हाखु दाखु थांसैनो बाय बाय माइनाव माबायालाय गारिया बबेया बिजिरियाबो किसानो गोलोदो जाबाय थांसैनो मालाय लेंहरदो फिरफिलिया मा माया मा जायगा गोजौ गाहाय नैबे गाहाय गोजौ गाहाय हायथु नामा र' माबा बे नायग्राफोरनि सिगाङाव मोनसे खोथा बुंनां सोरखौ नांगौ नामोनथाय सोरखौ नांगौ डाइरेक्टनो माबाल' मेसेजल' हरदो कमेन्ट बेखौ नांगौ ना बेखौ नांगौ सिंगेल गोजाखानो सोरखौ नांगौ जिखुनु सोरखौ नांगौ हेल' आयंआ बहा दं क्रिसमासआव थांगोन दे नै दे थांगोन गाखोदो दे दा फन हरदे मोनहैबा थांबाय आलासिफोर थांनो नागिरग्राफोरा नै बिदिबा लोगोफोर आलासिफोरबो थांबाय जोंबो लामायाव दसे बेरायनोसै हर थालांनो थिनदोंमोन थाला थायासै सासेया लोमजादोंनो मुलि जानांगौ बेनिखायनो बेदरबो जायासै सासेया मिरामिससो जाबाय दाउदै जादों मिरामिसबाबो दाउदै जादों मिरामिसथ' होनजाला एखौना लोगोफोर ना जायाखै आरो दाउदै जादों माने बेदरबो लोमजानायनि जायासै मुलि जालाबायदोंनो मोनजालाबाया बेखौबा ओमफ्रायो बिदिबा लोगोफोर भिडिअखौबो बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन बाय बाय